हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां बर' आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि सायाव मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोनहा एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। बे बर' एलबामनि टाइटेलानो जादों पाग्लिया। बे बर' एलबामखौ सिजु एमबि प्रडाक्शनाव आपल'ड खालामनाय जादों लोगोफोर। बे बर' एलबामनि स्ट'रि एन्ड स्क्रिप्टखौ लिरदों सोमखोर आरो रमेन। डाइरेक्शन एन्ड एडिटिंखौ खालामदों उदां बसुमतारी। बे बर' एलबामनि सिंगारानो जादों सिसु लाहारी। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।